चिरां आरो बाक्सा सीमा फानबारि बैग्रिगुरियाव सासे आइजोखौ गुलि गावनानै जिउ फोजोबग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमनो मोनबाय। चिरां फानबारि बैग्रिगुरि गामिनि दाय गैयै अन्तर बर' मुंनि आइजोखौ खास्रि बिस्रियै गुलि गावना जिउ फोजोबनाय दायनिगिरिखौ चिरां पुलिस एडिशनेल एसपि प्रकाश मेदिनि दैदेननाय आरो बिजनी महकुमानि पुलिस बिबानगिरि शेखर ज्योति राय आरो फानबारि पुलिसनि हेफाजाबजों गोख्रों संदाननायनि गेजेरजों हमनो हाबाय। दायनिगिरि सुबुंखौ गामि सिंनिनो गजेन दैमारि होनना मिथिहोदों पुलिस बिफाना। गुबुन गुबुन आफादफोरजों सोमोन्दो गैयाब्लाबो आइजोखौ गुलि गावनानै जिउ फोजोबग्रा सुबुंनि आखाइनिफ्राय आखाइजों बानायनाय हाथियारनि अनगायैबो माखासे अजद गोनां मुवाफोर बोखांनो हादों होनना फोरमायदों पुलिस बिफाना। दायनि सन्देहजों गुलि गावना जिउ फोजोबदों होनना मिथिहोदों पुलिसा। चिरां आरो बाक्सा सीमा फानबारि बैग्रिगुरियाव सासे आइजोखौ गुलि गावनानै जिउ फोजोबग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमनो मोनबाय। चिरां फानबारि बैग्रिगुरि गामिनि दाय गैयै अन्तर बर' मुंनि आइजोखौ खास्रि बिस्रियै गुलि गावना जिउ फोजोबनाय दायनिगिरिखौ चिरां पुलिस एडिशनेल एसपि प्रकाश मेदिनि दैदेननाय आरो बिजनी महकुमानि पुलिस बिबानगिरि शेखर ज्योति राय आरो फानबारि पुलिसनि हेफाजाबजों गोख्रों संदाननायनि गेजेरजों हमनो हाबाय। दायनिगिरि सुबुंखौ गामि सिंनिनो गजेन दैमारि होनना मिथिहोदों पुलिस बिफाना। गुबुन गुबुन आफादफोरजों सोमोन्दो गैयाब्लाबो आइजोखौ गुलि गावनानै जिउ फोजोबग्रा सुबुंनि आखाइनिफ्राय आखाइजों बानायनाय हाथियारनि अनगायैबो माखासे अजद गोनां मुवाफोर बोखांनो हादों होनना फोरमायदों पुलिस बिफाना। दायनि सन्देहजों गुलि गावना जिउ फोजोबदों होनना मिथिहोदों पुलिसा।